बुजिदों नों मोसौ दोस्लायनो होनना फैयाखैथ' नों खिनो होननासो फैदों आंखौ नुनासो नों मोसौ दोस्लायफ्लादों खिब्रा खि मा जानोसै खि एख' जाया आं नाङा दे खि होसैब मेन्देल नोंनि फिल्माव आंखौ रुवाथि रल दे थोद फाग्लि एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो इस जालायखो नोंबो गुन्दाला नोंखौ एक्टराव समायनाय नङा आङो रावखौबो आंखौ नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफासै लिरसाजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि अनगा सोरखौबा नों आरो दा अनसै खाथियाव थाबानो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिरग्लांना होयो गिनाय मोनो आङो नोंखौ नों बुनो जानाय रुंगां मेगन गेसां समायना गुफुर गावदांदां नों बिखाफ्रां दांदां आंनावसो नोंखौ खारसननो फैदों नंदा Hey 143 मा बेलाय आं नोंखौ मोजां मोनो 399 399 मा बेलाय आंनि जिअ नाम्बारनि रिचार्ज हा Belagi stilsa. Mari tunggu.